बिराद सिख्लाफोर दं नै हटेलाव बर'फोरजोंनो जाबाबो जाख'नो हाया नै लोगोफोर एभेलेबेल देरसिनथार नै गावनाव जावले जावले खोथा नांनानै हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय जाहैबाय गोबाव जाबायमोन भिडिअ' खालामैया ओमफ्राय नै दिनै गुवाहाटियाव थांनो नागिरदों जों लोगोफोर बोथोराव बिराद मोजां जोङो बिराद फुङावनो ओंखारनाय जादों आरोखि खामानि दं लोगोफ्रा भिडिअ'खौ जोबजासिम नायबानो जाबाय होमबानो जों मानि थाखाय थांनो नागिरदों बेखौ मिन्थिगोन ओमफ्राय जाय लोगोफ्रा आंनि भिडिअ'खौ नायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो दे होमबा लोगोफोर भिडिअ'खौ जोबजासिम नायबानो जाबाय हाजो फिसा फिसा नायलाय बेसेबां साइज नुयो सासे लोगोनि रुमाव थांगोरनोसै बे लोगोखौ लोगो हमनानै बेखौबो लांफानोसै माबायाव गुवाहाटि 6 माइलाव ब्रह्मपुत्र मोनबाय लोगोफोर ब्रह्मपुत्र दे र' क'क्राझार गुवाहाटि बास लोगो मोनबायलै लोगोफोर बेनि खिथु सालायनोसै बे जेरावखि लाङा लांथोंसै बेजोंल' थांफाबाय थानोसै नुबाय लोगोफोर मालाय लाइसेन्स प्लेटआ गोजौआवसो दाबो सालायनो मोना दासो सालायनो मोनबाय फुरा जाम जोबनायलाय सौफैबाय लोगोफोर गुवाहाटियाव दा माने जायगानि नामखौथ' बारा मोजाङै मिथिला जोङो जिखुनु 6 माइल एरियायाव दंफैयो बाजै हटेल खाथियाव बे लोगोखौ नेगासिनो दङ बे लोगोआ फैबा बाजै हटेलाव ओंखाम जानानै थांनोसै ओइ सौफैबाय हनै आसोला माहाजोना जोंना माहाजोनबाबोसो बियो देनजारसो सेहेरा जालायथारबाय बेसेबांबा गोबावनि उनावसोलै ओमफ्राय अबेथिं बाजै हटेला ए थौदो थाबायसै बाजै हटेलाव ओंखाम जालांसै लोगोफोर गोजौआवसो गाखोलायनांगौ नै हटेला बिराद सिख्लाफोर दं नै हटेलाव बर'फोर जोबनांसै बर' गोजाना बर'फोर जोबना बर'फोर जोबनो लोगोफोर सिख्लाफ्रा मालाबा फैबा बे हाबनानै जाफैबानो जाबाय बाजै हटेलाव बोरमाखौनो जानोसै जों मोननैखौनो जाबाबो जाख'नो हाया नै लोगोफोर एभेलेबेल माखौ जानोसै जाखांबाय लोगोफोर दसे रेस्ट लानानै थांनोसै हटेला खिन्थु गिदिरथार गोजौआव जिरायनानै जानो ना गाहायाव जिरायनानै जानो नोंसिनि गोसो बे गाखोहैबाय सासे लोगोआ जोंहा साथामजों बिमा बिफा आं साथामजों बेहाय गाखोनोसै बिसिनि खिथु थांसै अबेहाय लाङो माने जों जे जायगायाव थांनो नागिरदों बे जायगायाव थांसै लोगोफोर नै बेहायनो फैदों बे बिखुंनियाव नायदो मा बुस्थु बे गारिखौ नै लामायाव दोननांगोन नालाय बेखौनो सिङाव सोनो होनदों ओमफ्राय सोहोनोनो नागिरा दस्रानि गारि दं नालाय बेहाय दा बेनि थाखायनो सोहोनो नागिरा बिराद दिगदार जायोना नै लामायाव ओइ देखि भितৰত এইটো সোমাই দে তেনেহ'লে কমাৰ্চিয়েলটো ইয়াত ৰাখিম এইটো সোমাই দে गारिखौनो लानानैसो खारनो नागिरबाय दांलै सालाफ्रा सानैसो हाबैजोब्बाय जों हगारनानै जोंहा नै ओमफ्राय अखा सिजा नांगासिनो दं बोथोरा खिन्थु दिनै बिराद मोजांलै लोगोफोर पुरा बारग'बाय जों दिनै नङाबा सान्दुं दुंनायमोनबा सिफोरजोबसिगौमोन जों दिनै बुरजाबो नङा खमबो नङा अखाया बिराद मोजां फ्रि बिराद खस्थ'खा सोनोनो थाइजौ हानथुआ नागिरदों हानहरनानै जाबाय था नै थाइजौआ आंनो न'आव दं रुमाव दं ओरैनो लोगो बेलाथिसोना बे थाइजौआ गोगोम गिदिर गिदिरथ' देन्जार गिदिर गिदिर थाइजौआ लोगोनि रुमाव दंफैयो
खामानिया जाथ'वाखै नालाय ओंखायनो लोगोनि रुमाव दसे रेस्ट लाफैबाय माबा मा होनो बे माखासे दस्राफोरनि गारिखौ नायगिरगासिनो दं नालाय गंनै दं होनदोंमोन दां गंनै होनदोंमोन ना सार दा बेनि थाखायनो नेनांगौ जाहैबाय माबोरै नै हानहरदो गाइस थाइजौ खावबाय आं दिनै ओरैसै खावाखैलै मा हाननानै मोनजानाय बिराद गोथाव खालि थैबो गोदैथार नामा गोदै नङा गोखैद्राय नङा ए बेथ' गाहायावसो सिरिलांगोन बे ना मोनासौगोन बे गिदिरथारलै बे बेहा थाइसेल' बेहा देरसिनथार नै थै जाम्बा फायसे जाबायलै देन्जार गिदिरखा नै सिरिलांबाय थै गेसावसो ए थाइजौ सिखावफोर एसे दोनबावबानो मोनबायमोन बे थाइजौ खाजि खावनायसै खिन्थु गोलावैबो जाजायो संख्रि सारदो ओरैनो सारलाबायनोसै संख्रिखौ सायावनो हास्लाबला नङाबालाय आराम जाजागौमोन ना हास्लाबनाय मोनबा गोखै नङा होननानै जाहोबाय जोंखौ जाला ओमफ्राय गोखैया ओरै फारसेया ओरै बिथिं जादोंना बिथिंना गैला हाथाया खैजोब्बाय हाला जेबो जानो हाला सानसे बै बुस्थु जायोबा बे मा बिथिं जादोंबा फारसे साइडजोंल' जाखानांगौ नङाबा ओरै ओंखाम जानो दोनाबा मोनायाव माजों जानो ओंखाम आं फारनैजोंबो जानानै फैबायना दा बेदर रुना नुलाला थांनो नागिरबाय जों लोगोमोननि रंदों थाथ'दों होनबा नोंसोर जों थांसै औ हजोंहाय नेनो बानानै लोगोनि रुमाव थाफैथ'दोंमोन दा फन हरबाय हजोंनिफ्राय थांफिननोसै इयाव थानानै सोलोंनाय जाबाय मोनसे खोथा लोगोफोर जुदि जेन'बा सोरबाफोर गुवाहाटियाव फैयोबा नैबे लोगोखौ कन्टेक्ट खालाम दे आरामसे माने सोरबा नोंसोरो जेन'बा फैयोबा सोरबा हारसाफोरजों गाखोनो बायोना जुदि नोंसोरो फैयोबा बे लोगोखौ कन्टेक्ट खालामदो आरामसे ओमफ्राय बेनो फुरा बेरायहोजोबनो हायो गुवाहाटिखौ एला मोनथिजोबखायो जेबो सिन्था गैया आं बिनि नाम्बारखौ माबायाव डिसक्रिपसनाव होनानै होगोन जुदि सोरबाफोर फैयोबा फन खालामबानो जाबाय बेखौ आरामसे बेरायहोनो हाजोबगोन बेनो शिलंबो थांबावोसो नै लांनोबा बबेसिम थाङो जेरावबो थाङो आसाम अरुणाचल मेघालया जेरावबो ना मा गारिखौ गासिबो आर्टिगा बोलेर' फैबानो ओंखारगोन आरो मालिक जाबायलै मालाय गारि गंनै बख'नानै माबा उबेर सालायो गुवाहाटियाव गंसे दंबावो गंसेया मामोनलाय एल्ट'ना गंसेखौ सासे ड्राइभारनो सालायो ओमफ्राय नैबेखौ गावनो सालायो आरोखि सिङाव हाबफैबाय कार्स 24 सिङाव हजोंहाय माने जोंनाव बिदिनो मानसिफोर बिदोंमोन आरोखि बिनाया ओमफ्राय बिराद खमनि बियो ओमफ्राय आं दामखौ फसायाखै ओमफ्राय ओरै लोगोबो थाखाबायना गुवाहाटियाव ओमफ्राय बेनि थाखायनो बे कार्स 24आव कन्टेक्ट खालामबाय आं ओमफ्राय बुकिं खालामहरबाय ओमफ्राय बे लोगोखौबो खबर हरबाय दा फैनानै बे लोगोखौ लानानै बे हाबफैबाय दा मा जायो नायनायसै बेहाय बेसेबां मोनो बेहायबा माने खनसेनो क्लियार जाजोबो आरोखि ना जेन'बा टेनसन गैया बे जेन'बा मालायफोरनो फानोबाथ' अनेक लेखा टेखानि प्रब्लेम थायोना सोरबाया लेखाखौ ट्रेन्सफार खालामालासिनो मालायनि नामावनो सालायलाबायबाय थायो बेफोरबायदि रिक्सआ बेहायबा गैला आरोखि ना औ ओमफ्राय फाइनान्स साहाबो गावसोरनो क्लियार खालामना होजोबखायो किन्तु गावसोर माबा खालामो आरोखि ना गारिखौ एला नायजोबो पूरा सिक्सा नायजोबखायो भैया इसमें क्या क्या प्रोसेस होगा बहुत मतलब पूरा गाड़ी खोल के देखेगा पूरा ये क्या चीज़ है भैया इससे क्या मालूम पड़ता है पेंट अच्छा नोंसोरथ' मिथियाखै जानो हागौ लोगो गारिखौ फाननो नागिरबाय माने एसे आर्जेन्ट थाखानि एसे गोनां जादों न'आव माने एसे न'नि खामानिनि थाखाय आरोखि ना थाखानि बिराद गोनां जादों एसे बुरजायानो नांगौ दा बेनि थाखायनो गारिखौ फाननोसै दा बै खामानिया आर्जेन्ट नालाय दा बेनि थाखायनो गारिखौ फाननानैबाबो बै खामानिखौ मावग्रोसै आरोखि गारिया उनावबाबो माबा मोनसे जाफिननांगौ
दुखुनांथाव दाख्लैसो बिराद मोजां थार सार्भिसिं खालामहैलायलायदोंमोन आं 5,000नि गेजेराव दिनै गारिखौ होलांनांगौबा गोसोखौनो मोजां मोननाय नंला सप्ता खनसेसोआ बावागौ मानि गोसोखौनो मोजां मोनासै दिनै मोनायावबो उन्दुनो ओंखारलायाखै आं उफाय गैया लोगोफोरजों मिडल क्लास मानसिफोरना सानबाबो जाजोबा आरो ओरै बिफाल' खामायनाय जोंबो दाबो जेबो खामायनो रोङा माथो उफाय न'नि खामानियासो देरसिन लोगोफोर गारि मटरालाय मा दानो फैयो दानो थाङो फैसा नांगौबाबो इमारजेन्सि जाथारबायना उफाय गैया जुदि गोबाव टाइम मोननाय मोनबा माबा मोनसे जागौमोन मालायफोरनाव मानो रिन लाबावनो होननानै रिन टिन लाबाय थाला नांगौबा गारिखौनो ज्राव हरनानै गारिनि फाइनान्सखौ क्लियार खालामनानै जाहाग्लायो बेजोंनो न'नि खामानिखौ मावनांगौ बांसै नांगौबा एसे एनै होदेरनांगौबा जेने थेने खालामनानै होदेरनोसै होननानै रायलायलायनानै दा जोङो बे आं जोंनावथ' जों क'क्राझारावथ' कार सेन्टारफोरा गैखाया नालाय आं गुवाहाटियाव कन्टेक्ट खालामहरबाय ओमफ्राय लोगोबो दंखायो नालाय फैबाय दा मा जायो नायनायसै लोगोफोर दाबो नायखायो एल' एला नायजोबथाबाय माइरि इयाव होजोबो नोंसोरो येस येस होजोबो गासिखौबो इयाव नोङो थगायनो हाखाया आरोखि ना एल' एला नायग्लंजोबखायो मावलांजोबबाय नै बरिया बार आरो टेस्ट ड्राइभ खालामबावबाय जारलासो दिनै फुरा लकेलावसो दंबायदों माथो बेलाय बोथोराबो बिराद बिन्दास जाखादोंना दिनै बुंनाङा गुवाहाटियाव फैदों बायदिखौ मोनाखै दिनै फुरा लकेलाव टाउनाव जोंनि टाउनाव बेरायनायफोर बायदिसो मोनबाय आं नायलाय खामानियानो दाबो जोबा आरो भिडिअ माबा केमेरा खेबलायबाय रुसनिसो हालिबावोसो दं बिसोर दाबो रिजाल्ट फैयाखै रिजाल्ट नेगासिनो दं मा फैयो रिजाल्टआव उन्दुबाय आसोला फाइनेंस यहाँ से करते हैं बढ़िया वो भी ये गाड़ी का गवर्नमेंट मुझे मैसेज किया 586 तक दैबाना जोबनाय गुवाहाटिया मा जायगा बे ये मोटरिया है हुरु मोटरिया हुरु ए हुरु हुरु मोटरिया गावनाव जावले खोन्थानांनानै दावखोनोसैलै ओइ मोनहैबायमोनथ' ओइथिं मोनहैबाय नै भास्कर दा ए गाड़ी तू बेसाइदे 5 लाख कैश पेमेंट